Hello, ang kuya motor थांनो नागिरदों दाबो बास नेबां फैया माथो बासआ ओरैनिफ्राय फैगोन नै दा आं ओरैहाय ओंखारलांगोन कुया मटराव दा कुया मटर मोनफैबा आं अपेन खालामफिनगोन दा दोनथ'नोसै आरो ना हेल' नै आं सफैलायबाय गय बासिदों गया प्रधानथारलै आंना नै साउथआवबो मोनो साउथआवबो गय मोजां मोजां बायना जायो आङो नै नायनाला मटरजों फैबाय एसे लेट जाफैबाय कुया मटर एरिया कुया मटर गिदिर मानसि दैलि बुजलि बियो सानफ्रामबो जायो एवलो भैया 90 रुपीस 90 रुपीस और mungkin di depan tansi gidiyor kona hala gidirane nuakin nih nareng fitur gua kan kona dokan mikir magani oversting sih nih dah nuakin चांदी इको वेंडर என்ன வேணும் என்ன வேணும் சாந்தி சோனா எல்லாமே இது चांदी सोना दुकान मेरा दुकान है होलसेल मेरा दुकान होलसेल चांदी दुकान होलसेल चांदी पायल 1000 की चांदी मिट्टी 300 चांदी रिंग 250 है 250 250 है 250 है ओरिजिनल ओरिजिनल है ओरिजिनल है क्या ओरिजिनल है ये दुकान है अंगे दुकान घर में मेरा दुकान है देखने को देखो देखो इसको नहीं देखो अभी नहीं अभी नहीं है कुंगल में कुंगल आ रहा हूँ चलो चलो नहीं प्रॉब्लम देखो फुजानि सना अभार हगारदों नो नायनो लिंहरो गासिबो बे हासिङाव बिल्डिं सिङावसो दावखोलांदों आङो गोजौआव नायलांबाय Lada nah sini all India Saudi dokkan juga माबायदि सानसे गिदिंबाबो नुजोबनो देखायजोबनो हाया आरो बेबायदि दा बेयाव दोनथ'नोसैलाय आं थांथ'सैलाय Kita